धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गगामुग हालामाव साननैनि हाबाफारि लानानै रंजालि बैसागु फोरबो फालिदों। गगामुग रंजालि बैसागु फोरबो आफाद लोगोसे गगामुग दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव 24 आरो 25 एप्रिल साननैनि हाबाफारि लानानै गगामुग हालामनि मिसिं ख्रिस्टि भवन सिलिमपुराव खुंफुंनाय खुंगा 14थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाया मोजाङै मोजां जोबनानै थांबाय। बे खुंगा 14थि रंजालि बैसागु फोरबो फालिथायनि हारिमु बिलिफाङाव बाहागो लायो बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावगिरि हेलेना दैमारी आरो बर'नि मुंदांखा देंखोगिरि थरायना निथामनि बर'। दानिया फै बर'नि मुंदांखा फावगिरि हेलेना दैमारी आरो धेमाजि जिल्ला एबसुनि बारग' आफादगिरि शिवराम बसुमतारिया खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायदों खोनासंनि। गगामुग हालामाव खुंगा 14थि बोसोरसालिया मोनसे बैसागु फोरबो जादों। बे गगामुग रंजालि फोरबो आफादजों लोगोसेयैनो गगामुग दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बे फोरबोखौ खुंबाय थायो। दिनै गगामुगनि सिलिमपुर मिसिं ख्रिस्टि भवनाव दिनै बे हाबाफारिखौ लादों आरो बेयाव जोंहा गोबां मोसानाय बादायलायनाय जाबाय। बिनि लोगोसेयैनो दिनै हारिमु बिलिफां, बे हारिमु बिलिफाङाव सासे महरगिरि लाबोदों जोङो, बेनो जाबाय हेलेना दैमारी। बिथांखौ मोसानाय जाबाय, बिथांनि हान्जाबो फैदों। खोब मोजां मोनसे मोसानाय मोनसे परिबेक। लोगोसेनो देंखोगिरि हिसाबै जा लेंहरदों नितामनि बर' उदालगुरिनि, दा मेथाइ रोजाबबाय दङ। खोब गोजोननाय मोन्दों। हेलेनाया बिथाङाबो दिनै गिबि आरो देंखोगिरियाबो दिनै गिबि। बिदिनो जों सोलाय सोल' लाबोबाय दङ आरो फैबाय थानाय समाव जों गोदान गोदान आर्टिस्टफोरखौ लाबोगोन। सिगाङाव जोङो बिग्राय आरो बैला मेन्देलाखौ लाबोखांबाय। दा जोंहा बे बर'नि मुंदांखा आर्टिस्ट गोबां रोखोमनि जों लाबोबाय आरो जों बिदिनो साफा साफा जों लाबोनो नागिरदों। बेखौ जोङो लाबोबाय थागोन आरो जोंनि इयुन जोलैफोरनि लामाखौ दिन्थिनो थाखाय जों बे मोनसे जौसांखौ जों होनाय जादों। हयथ' जों बिदिनो मोनसे लामाखौ होबाय थागोन आरो जोंनि इयुन जोलैखौ जों मोनसे लामा होबाय थागोन। आरो जोङो दिनै नोजोर होदों जोंनि बर'नि बे हारिमु धोरोमफोरखौ, बिनि गेजेरजों गोबां मोनसे स्कप मोन्दों आरो बेखौ जों खालामनांगौ। दिनै गेजेराव गोबां रोखोमै जोंहा बेफोर परिबेका गोमालांबायमोन। दा बेखायनो जोङो बे मोनसे लामाखौ बिनि गेजेरजोंबो जोङो मोनसे होनो सानदों आरो बेखौ होलांबाय थागोन। आरो जोंनि बर' समाजनि गेजेराव बे बैसागुखौ बयबो माहारियारि मोनसे फोरबो हिसाबै गनायनानै जों बयबो मोनफ्रोम गामियाव, मोनफ्रोम ओनसोलाव, मोनफ्रोम दखरायाव, मोनफ्रोम जिल्लायाव जों बेखौ खुंबाय थानाया गोनांथि दङ। आरो बेखौ खालामबासो जों बर' हिसाबै, बुहुमाव जाथि हिसाबै थांना थानो हानायनि मोनसे लामाखौ बेजोंबो जों मोननो हागौ आरो मोनगोन, बे सैथो। बेखायनो जों आसा फारिदों फैबाय थानाय समाव बे गगामुग हालामाव आरो जों साबसिन बैसागु फोरबोखौ जों खुंगोन आरो फैबाय थानाय समाव जों साबसिन खुंगोन, बेखौ जों आसा फारिदों। आरो बेहाय जों बयखौबो रायजो राजाखौ जों खावलायगोन, नोंथांमोना बयबो जों हेफाजाब हो। देग्लाय जिबायदि हेफाजाब होदों बिनिफ्राय साबसिन फैगौ बोसोराव बय बादायलायनायानो जा, जायखिजाया बिथिं बादायलायनायाव बयबो बाहागो लानाया मोजां। मानो होनोबा बेहाय जोंनि बर'नि जे हारिखौ लाखिनोब्ला बेजों बिराद मोनसे मोजां फकासै लाखिनो हायो जोङो। बेखायनो जों खावलायगोन रायजो राजाखौ, बयखौबो जों खावलायगोन। आरो मोनसे सासे आर्टिस्टजों रायखांनो आं बावदों, सुलेखा आब'आबो फैखांबाय बेहाय, बिराद मोजां मोनसे पारफरमेन्स लादों। फैलाव बिथाङाबो फैखांबाय, गोबां आर्टिस्टआ फैखांबाय। जों आसा फारिदों जों आरो फैबाय थानाय समाव मोजाङै मोजां जों लाबोबावगोन। बेथ' एसे सानथावना खोथा बियो। जोंनि बागुरुम्बायानो जा बा बर'नि माखासे खाम दामनाय, सिफुं सुनाय बायदिसिनाफोरखौ असमियानि माखासे बाद्यजन्त्रजोंबो दामनायखौ जों नुदों। बेफोर दामनायाव जोंनि बर'नि गुबै महर, गुबै सोदोब, गुबै टिउना फैया। बेहाय जोंहा एसे प्रब्लेम फैयो। दा बेखायनो जोङो बेहाय हारिमु आफाद दङ, जोंहा हारिमु आफाद आरो जोंनि गुबुन गुबुन मोजां मोजां माहारियारि आफाद दङ। बे आफादफोरा गासैबो बेखौ रोखायै जों हमनांगोन बा बेखौ मोजां फोरमायनांगोन। जोंनि हारिमुखौ गुबुना देखायनायाव जोंहा बादा नांगौ खोथा गैया, नाथाय बेहाय गोरोन्थि देखायोब्ला बेहाय जोंहा बुंनांगौ खोथा दङ। दा जोङो बर'फ्रा जुदि मोजाङै जोथोन लाखियाब्ला बा जोंनो गावनि दामनाय देनाय, मोसानाय मुसुरनाय, देंखो, सिफुं बायदिसिनाफोरखौ जुदि जोंनि बर' मानसियानो जुदि मोजाङै दैदेनना लाङाब्ला बा बेखौ जों मोजाङै जोथोन लाङाबा गुबुन हारिया बिदिनो लांगोन आरो बिदिनो साबख'ना लांनानै जोंनि जिथु हारिनि गुबै सुर देंखो दामनाय बेखौ गासिबो मोनसे मिसलिड खालामलांनायनि मोनसे लामायाव दङ। बेखायनो जों दानि जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाखौ जों बयखौबो खावलायगोन, फरायसुलिफोरखौ खावलायगोन, बयबो जाहाथे बे गावनि हारिमु धोरोमखौ लानानै बयबो साखाफारा जाना थानांगौ। आं दिनै नुदों जोंनि सेंग्राफोरा, जोंनि सिख्लाफोरा मोसानाय मुसुरनायाव बादायलायनाय परिबेकाव बारा खोब बाहागो लाफैयाखै। मानि थाखाय जादों मिथिया। आंबो लाजिनायबो मोन्दों, दुखुबो मोन्दों। मानो होनोब्ला जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा, दानि इयुन जोलैफ्रा माखासे जाथारै खामानिफ्रावसो बारा बेस्थ' जायो।
नाथाय बैफोर गुबै माखासे हाबाफारियाव जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा बा इयुन जोलैफ्रा बाहागो लानायखौ नुवाखै जों खावलायगोन बै गाज्रि हुदाखौ गारनानै मोजां हुदायाव लानाया मोजां सोलोंथाइ लानांगोन मोजां फरायबाय लानांगोन मोजां जोंनि बर' हारिखौ फोथांना लाखिनायाव गावजों लोगोसे जोंनि बर' हारिखौ फोथांना लाखिनायाव बयनिबो बिबान दङ बेखायनो जों बयखौबो खावलायदों खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो रंजालि बैसागुनि गोजोन हामलायनायखौ बावहरग्रोबाय दिनै आं गगामुगाव दंफैयो धेमाजि डिस्ट्रिक्टनि गगामुग रंजालि बैसागु फोरबो खुंगा 14थि बेवहाय आंखौ रंजालि बैसागुनि खुंगा 14थि जितु गगामुगनि अर्गेनाइजार्स बिथांमोना आंखौ लिंहरदों दिनै बेनिखायनो आं बिथांमोनखौ गिबियावनो साबायखर बावो आंखौ बेवहाय लिंहरनायनि थाखाय गगामुगाव आंनि फार्स्ट टाइम जोबोद मोजां मोनदों फैनानै आरो गगामुगनि रायजो राजा बिथांमोनखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बिराद मोजां हस्पिटेलिटि बिराद अनदों मानसिफ्रा आंखौ ओंखायनो आङो आरोबाव फिन खेबसे साबायखर बावो गगामुगनि रायजोफोरखौ फैनानै जोबोद मोजां मोनदों आंजों लोगोसे आंनि मोसाखावरि बिथांमोनाबो दंफैयो गोजोन्थों इयुनाव जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाखौ आब'मा फोरमायगोन आं बेखौनो होननो सानो दि बयहाबो गावबागाव मोनसे एक्सट्रा कारिकुलारानो जा फरायनायावनो जा खेला दुलायावनो जा बयहाबो गावबागाव मोनसे टेलेन्ट थायो बयबो फैनानै गावबागावनि टेलेन्टखौ दिन्थिफुंनांगौ एबा गावबागावनि जितु एक्सट्रा कारिकुलार एक्टिभिटिस बेफोरखौ लानानै थांनांगौ जास्ट फरायनायल' नङा गासिबो बिथिङावनो दावगाबोनांगौ होननानै आं सानो आरो अल दा बेस्ट बयखौबो